न'आनो बोरैबाथारलै बिसिना ओमफ्राय थानोबो बाथावथाव आंगायल'ल'सो मोनखायो। थेवबो मा खालामनो उरायना दसे समखिनिया अखा बांखा ओमफ्राय सारअन्थाइ बारहुंखानिफ्रायथ' बारग'नो हागोन। इयो माबा थानो बाथावथावबाबो थानांसिगोन दे आरो। अमा बोरैबा बोरमा गासिबो खाथियावनो दोनोना बोरैबा मोनामजोबो। मारैबा थायोथाय गावसोरसो मोनथिसिगौ दे आंबो दान्दिसे थाथ'नोसै। आरो गोरिब अबस्थाना बिस्रा माथो खालामनो हानो दे। जोंहाबो गोरिबा गोरिब नाथाय जोंहा एथ'बां बेफोरबायदि नङा दे। बे बाजै गुन्दियाथ' दा आंखौ एरननो हानानै खम खुसि मोनगासिनो बे नायै बेदरै जाबायसो दंदां बाराबा आब'खौ गावनि खोथायाव गोजाव होनानै। आदाया दंनायमोनबाना आदा जोंदावा बुहोगौमोनलां बिखो। आदायाथ' बारा सैखायामोन ना बुजायोमोन बुजाखायोमोन बियो बेफोरबायदि आखलनि थाखायनो। ओमफ्राय सनालिनावथ' मोजां ड्रेसबो गैयालै आंहासो खम गोदान गोदान आंनि बयफ्रेन्डफोरा बायना हरनाय आरो आंबो दाख्लैखिनि एसे फैसा मोननायजों तामाम बायै बायै लादोबोलै। नाथाय आं बिनि ड्रेसखौनो गानथ'नांसिगोन दे उफाय गैला। उरायना साहा लोंनोसै ना? सनालि आं साहा नङा गाइखेरसो लोंनो लुगैदोंलै। गाइखेर जागोन ना? दाथ' जाथ'नाय नंला मानो होनबा उरायना गासिबो साहा फुदुंजोब्बायलै बाजैया। दा साहाखौनो लोङोबा लोंथ'नांसिगोन। दे होमबा। उरायना नों ड्रेसखौ सोलायदो ना आं लायनोसै गांनै गांथामसो। नों माखौ मोजां मोनो गानबानो जाबाय दे। सनालि नोंनावलाय मा ड्रेस मोजां दङ दिनै? आयौ आंखौनो बोरै बुंखायो एथ' मोजां आं हेल्प खालामदों ड्रेसखौसो बासिबावोहाय। जि मोनदों बेखौनो गानबानो जायोना। नोंनि बायदिलाय बहाथो आंनाव गोदान गोदान थानो दे उरायना। आंनाव जि दङ बेनोसै आरो नोंथ' मिन्थिखायोआनो। आरो आं बांद्राय डिजाइनिं एकदम दामि दामि ड्रेसफोरखौ गानाना बायाबो। आरो सर्टबो बारा गैया आंनाव आइया रायो नालाय। गाज्रि दामोन आरोना सनालि नाथाय आं बारा मोजां नुखायाखै आरोना नों ड्रेसफोरखौ। नोंनि चइसफोरा एसे आंनिफ्राय आलादा आरो थेवबो नायनोसै र' माबाफोर गानजानाय दोङोबा गाननोसै। ओमफ्राय ना थेंक इउ सनालि नोंना आंखौ जोबोद हेल्प खालामबाय। मालाबा नायल' आं नोंखौबो हेल्प खालामफिननोसै। दे जेबो नङा आरो आं बुंखादोंमोन ना आं आइखौ बुजायगोन नों टेनसन लानाङा नुबाय आइया सिरि थाबाय दा। औ नाथाय नोंनि बिमायाना जोबोद खुगा बाराहाय आंखौ डाइरेक्ट बुंखायोना फैग्रोमोना बोरैबानो। औ एसे बिदिनो रागा खरा आरो एसे नाथाय जेबो नङा गिनाङा आइखौ आं दोङो ना नोंनि लोगो। दे होमबालाय सनालि नों लायदो ड्रेसखौ। गानजाथावानो नंथाराहाय बेना ड्रेसा। खासिखि आं न'निफ्राय लाबोदोंबा बेफोरबायदि बिनि ड्रेसखौ मजबुरियाव गाननांनाय नङामोनलै। नाथाय मा खालामबावनो उरायना मजबुरि गस्लायाबो एसे सिबाय। आंनासो आलमारियानो बुंफबजोबनायहाय ड्रेसजोंनो मा गाननो गान आरोना। आं सानबाय कि आंबो मालाबा सनालिनो हरनोसै दे आं गानिखौ आं गानखोन्दाखौनो हरनोसै। बेहा बेसा गैखायाबो नालाय बेबो एसे स्टाइलिश मर्दानखौ गानथोसै। बाखि गोजोननायाथ' एसेबो गैखाया मालाय न'आवलाय बहा मोननो उफाय गैया। नाथाय जेन थेन आं आंनि नांगौ इम्पर्टेन्ट बुस्थुखौ लायनो नांगोनलै। लाजिनायखौ लानानैबाबो आरोना। है बाराखौबा फारसेजों खोनासंगोन फारसेजों हेंगार हरगोन आरोलै। आंनि नांगौ इम्पर्टेन्ट बुस्थुफोरखौ मोनबानो बास खुनु खोथायानो गैला जेबो आंहा। आंनि जियानो जा गोजामबाबो गोदानबाबो जिउआथ' आंनि हाबानि उननिया आरोना। आंनि गोदान लाइफआ दिनैसो सुरु जाबाय दा। न'खरनिफ्राथ' रावबो खुसि गैया नाथाय खुसि जालांगोन। आं बयखौबो खुसि लाखिगोन ना। आबा अलंबारनोबो फन हरनांगौ। आंखौ आइया दहाय बारे हरबाय दङमोन नाथाय आङो हरफिननायथ' जायासै। एसे उनाव लासै बुजायगोन होननानै आबा अलंबारखौ दाहाय भिडिअ कल खालामसै। एसे उनाव आं सान जोंहा आबा जमा हेपि फेमिलि थागोन आरोलै। थारैनो सानादि आंखौ हाबा खालामबाय आंबो फोथायनो एसे दाबो सिमांना मोगथां बेफोरबायदिबो नंलायलाङो। नाथाय जेबो नङा सना लासै आदत जालांगोन ना नोंबो। अरे ओ बिबोनां नोंखौल'सो लोगो मोनथ'वाखैमोन आङो दा लोगोबो मोनबाय। दालें आंखौ नोंनि खुगानिफ्राय बिबोनां। हामा बिबोनां बेफोरबायदि बिबाजैजों नांलायनो। आरो गाज्रि मोनदों मिथिगौ नोंसोरो एसेबाबो खुसि गैया नाथाय आंखौ बुजिनो नाजा सानखौ बुजिनो नाजा। नोंनि बिबोनां जागोन आंनि दुश्मन आं नोंनि बिबोनां नङा।
नों आंखौ बिबोनां दालेंखा जेबो सोमोन्दो दाजाबदेरनो दासान आंजों मेहेर मानो गाज्रि मोनो आंखौलाय गोदोनिखौ लानानैनो दासिमहालागै बिदि रागा जोंबाय थाबा जागोन ना हारि आंबो मानसिसो नोंसोरबो बुजिनो नाजादो नोंसोरजों आं मिलिनानैसो थानो फैदो बेयाव नांलायनानै दावराव दावसि खालामनो नङा आरो जोंनि संसार ना बेहाय नोंस्रा एसेबां खर' सानो दरखार गैया बा बाजै बा सोरबा सोलोंनांगौलै नोंनिफ्रायसो नों संसार जानो फैयाखैथ' नों एकदम गेम गेलेनोसो फैदों लाइफखौ आदानि लाइफआव फैनानै नों आदानि लाइफखौ धंस खालामफैबावदों बिराद बादतामिज देखायबाय नोङो आंजों बिदि बेबहार खालामनाङा दे मेहेर आं नोंनि बिबाजैसो नों आंजों सनमान होनानैसो रायलायनो सोलोंदो नोंदासो आंखौ लायदों आदा लाइफआनो जे नों फैथारनांगौलालै नोंबोथ' नोंनि लाइफआव खुसियै थासिगोन बुंखादोंमोन नाथाय बिदिसो जागोन आं सानाखैमोनलै गाबोन मा जागोन बेखौथ' नोंबो मिथियाना नोंनि लाइफआवबो जुदि माबाफोर बारहुंखा फैयोब्ला जेबो प्रब्लेम जाया होननानै नोंबो साननो हायाथ' गाव गावनि खाफालखौ जों लिरनानै लाया मालाय गोजौआवसो लिरना हरखायो मिथिबाय नों आंजों मोजां जादो आंबो नोंजों मोजां जागोन आरो आं बुंखाबायना नांलायनो फैयाखै आं बेयाव लोगोयै जयैसो संसार जानो होनना फैदों सानजों नोंदायानो आंजों जेबो प्रब्लेम गैलाबा आंहाबो माथो प्रब्लेम जानो सानाथ' गावनि हिनजावजों गारलायखाबायना बाजैजों आदाजों गालायनायावबोथ' नोंनिनो माबा मोनसे आखाइ दङमोन ना बावदों नामा हो बावदों मेहेर आं बुजिगौ नाथाय गोदोनि खोथाखौ रायखांनानै दा जाखांनाय खोथाफोरखौ रायखाङै माथो मोनबावनो सोलायनो हालाना मालाय बिस्रा गैखालानोबा खाफालावनो गैखायामोन बिसोरा जानो हागौ नों सासे बिराद गोसो गाज्रि हिनजावलै लबिस्त' लबिया मालायखौ मेगन साग्रा मेगन गोसा आरो मालायनि मोजांखौ नायनो हाया नोङो मिथिबाय मेहेर आं बुंबायना आं बेयाव जबरदस्ति फैयाखै औ थारैनोथ' बुंदोंना सनाया मानोलाय बे जबरदस्ति फैनो आंसो लाबोखादोंबा आदा नोंबो आंना दिनै मुदाना एकदम बिराद गोसो खुसिलै मेहेर बेखायनो आं रावजोंबो नांलायनो सानाखै नों जेखि बुङा मानो आं खोनासंनानै थागोन आरोना सिरिनो बेखायनो नोंबो बायदिसिना दाबुंसै दा सनायानो होमबाजैसो आंनि हिनजाव बेखायनो आं बांद्राय जानला मानला बुंबा सहायनोबो हानाय नङा आं बुंनोथ' गोसो गैया बायदिसिना बेखायनो सिरिल' थादो आइया बिदा नों एथ'बां बोरै बिदिब्रा आंथ' जेबो गाज्रि खालामाखै आंथ' आंनि लाइफखौ नायनानै आंनि फिउचारखौ साननानैसो आं संसार जानो होननानै सनाखौनो लाबोदों बेजों नङाबाबोथ' आं गुबुनजोंबाबोथ' हाबा जाखागौमोन नालाय दा नोंबाजैखौ बेखौनो लाबोदों जायखिबो गुबुनखौ लाबो माथो नांजानो आरो सना फंबाय बुंनायखौबो गाज्रि दामोनसै आरोना जों बेयाव बयजोंबो मिलायनानैसो थानो होननानै सावरायखादोंमोन ना सानैजों बेनोथ' दा हनै मेहेरखौबो बेखौनो बुंदों आङो जेबो गाज्रि मोना न'नि मानसिखौलाय आरो मा गैला बे आदाया गैखाला मानसियानो खर'आ जेबो गैला बेना आबा दैदेननि गस्लाबो सुनांगौमोन दा इखौसो बुंनांसिगोन आं दा आं सुनो नागिरबाथाय आंखौ रायनायासो जालायगोन इसानजों आइजों आइखौनो बुंनांसिगोन आं आबा दैदेना चावमिन जानोनो ओमफ्राय बिफानावसो बिहरनांसिगोन आं नङाबा दा बनायना होनसैहां बिलाय मा जानो गासिबो दंखाजोबो आयै आयौ आबा दैदेन नों साइकेल सालायनाया फैबाय अखा हाना होबायना लोगोआ न'आव थांबाय आंबो बेखायनो न'आव फैबायलै दे आबा न'आव फैनाया मोजां जाबाय बारा अखा हानायावबो थाबाय थानाङा बाहेरायाव दा आफाजों रायजालायगोन आबैयाबो फैगासिनो आदामोननाव आबैया हारसिं हारसिं थांलायो नायलाय आंबो थांथारगौमोन आबैखौ आं रागा जोंदोंलै आयै हाबाब आफा मानोथो रागा जोंनांगौ बिबैखौलाय जोंदों आं रागा आबैखौ आंखौबोथ' लांफानांगौमोन ना आदामोननाव थांनो बेसेबा मोजां मोनो आं आदा मेहेरमोननाव दे माब्लाबा थांदोलाय आरो दालाय आरो आबैया खनसेल' दिनै थोरैना थांगोन थांबायानो थाखायो सम सम ओमफ्राय आयै आबा मा खालामनाय जाखो बेलाय आङो आगैखौ खोनासंदों ओमफ्राय आगैयाथाय मालाथो फैबावगोनलै आयै आबा फैगोन र' आगैया थाबैनो फैथारसिगोन ओमफ्राय आगैया आं बायदि जागोन आयै नों बायदिथ' जागोन र' आबा नों बायदि मानो जाया जानो जायखिजाया आगैखौ थाबैनो नुसिगोन नोङो र' आं आगैखौ नेनानै दङ आयै आगै आं नोंखौ ना फैबानो बामखागोन नेनानै दंगासिनो आङो ओमफ्राय जोंहा आगैजों साइकेलबो सालायगोन ना आयै आंजों गेलेगोन दा आयु फैग्रोनो हो र' आबा आगैया नोंजों साइकेलबो सालायगोन नोंजों गेलेगोनबो नेथ' दसे आं होननायखौथ' खोनाखाबायना आगैया मानो खोनाया जानो दे आबा खोनाबाय र'
जोंहा सानैजों लोगो जागोन दे आगै दे आबा लोगो आफायाबो दाबो फैलालै आं आफानाव दहाय आंनि मोनसे गोदान माबा मोनसे बिहरदोंमोन आं पेन्सिल बक्सखौ गोदान बिहरदोंमोनलै आयै आंना सिगांना मोजां नंला बारा हे दे लाबोगोन बियो आबा ओमफ्राय नों चावमिन जानो होन्दोंमोन न ओमफ्राय सोर बानायबावनो मा सोर बानायनो आबा आंनो बानायसै बेलाय मा दसेनो जागोन गासैबो दंखाजोबो ओमफ्राय नोङो एग चावमिन जानो ना चिकेन चावमिन जानो चिकेनाबो मैयानि दोनखायो फ्रिजआव दोनदो आं एग चावमिनखौ जानोसै आयै आं चिकेनखौ जाथ'ला मैया बेदरखौनो जाखादों हे दे बिदिबा आबा आं साइकेलखौ थिखोहैनोसैलै आयै अखा हाबाय दे आबा थां थिखोहैथां दा आरो माबाया नोमबैया नुफैलायबा रायलायगोन साइकेलखौबो थिखोआ माया होननानै दानो बुंलायगोन आफायाबो रायगोन औ दाख्लैफोर आबा दैदेना जि अख्रा अख्रा जाबाय दङमोन नाथाय आं मोजाङै बुजायबाय थाबायना आगै फैब्लाबो जेबो नङा होननानै बेखायनो दा मालाय बिगैखौ नेनानैसो थायो आबाया आरोथ' मोजांसोना जोंहा दैदेन आबायाबो लोगो मोनगोन बिनानाव बा फंबाय बिनिफ्रायथ' खुसिसो मोनसिनगोन बे बांसिननो बिगै फैयोब्ला मा जाथो खामानि मावबाय थायोसै बिलाय जानला मानला नै आइ मोसौआथ' लायाखैना जावैसो फैथ'वाखै आयै ओमफ्राय नै बिबनाव थांनायालाय हामाथो रागासो फैखोसै नोंलाय रागा नङाबालाय मा खुसिथो जानांगौ आंलाय थांदोंमोन ह मोजाङै मोजांनो बिजामादैनाव ओमफ्राय मा मोनथिगौमोन आंलाय बिदिसो जाना फैगोन होननानै आयु हामाथो जामारखो आयै ना बिजामादैजोंसो एसे बोरैबा बोरैबि नांलायना फैखोसै बिजामादै बेलाय आइ थाल्ला जोंहा आबौ सानखौ दोखो रागा जोंनानैसो फैबाय हाबाब सानखौलाय मानो रागा जोंखो आयै ना दोनबोयैनो ना जोंनाव फैयैनि जाखो अबाव दोनबोनायनि नाङांनो बिनि दोनबोनाय दा मोनथिगौ नोंबो खोनाबा बोरैबा मोनखागोन एसेबाबो सोरखौ लाबोनांगौ सोरखौ लाबोखो बै सनाया बेखौ हाबा खालामनानै लाबोबाय नोंना फिसालाया नोंनि मोजां फिसाला साना दायना आरो बे रायखुसि हिनजावखौसो हाबा खालामनानै लाबोबाय मा होनखो आयै बे सनाखौसो हाबा खालामफिननानै लाबोबाय नङाबा माथो माखौथो रागा जोंखो आंलाय एसेबांलाय दा बे नंजां बाजां मा खामानि जाखो बियो बेफोर जाबाय मोनसे मोजां खामानि नामा आयौ जोंहा बाबालाय मानो बेखौ हाबा खालामनानै लाबोखोसै गाज्रि फाज्रि हिनजावखौलाय गाज्रि ना मोनथिखासेयावबो बेखौनो जुलि खालामफिननानै लाबोनायनि मा दरखारमोन बेहालाय मा नांनायनि आरो बेहा हिनजावानो जोब्बायमोन जोंनो बेसेबांबा बिनि थाखाय नागिरनो बुंबाय थादोंमोन नाथाय नाङा आबै नाङा मादै हिनग्राया सोरमोन दा बेखौसो मोनबाय बिहा जात खामानि मावमारो दे जोंहा बाबु साना मानो बेफोरबायदि हिनजावखौलाय हाबा खालामनानै लाबोखोसै बेलाय जेन'बा माने हिनजावा थिगबाथ' मोनसे खोथामोन नाथाय हनै केरेक्टारानो गाज्रिथार बेना आरोबा ना संसार जानो रोंगौ बियो न'खरसो सिफायनो रोंगौ बांसिननिफ्राय बांसिन दा आब'मोननाव फैफिननानै बिस्रानि न'खराव माबा मोनसे गन्डगल खालामनोथ' फैयाखै औहाय आइ गावलाय हा बुंदोंमोन हिनजावा आबै आं सानजों मोजाङैनो मोजां संसार जालांसिगोन आंखौ गाज्रि दामोनसै नै नोंनि मोजां संसार जानाया सोर सानखादोंहां बिनि बुंनायफोरखौ जोंहा बे फिसौनि जिउखौ बरबाद खालामनो फैफिनबावबाय बे फिसौआबो मेगन खानाय नुला बियो मा मोजां मा गाज्रि बिनिफ्राय साबसिन बे थुनथुलियानो नङामोनथे आइ माथो गाज्रिमोन बेलाय बेनोथ' जाहैबाय आयै दे रायलायबाय थायाहां ओमफ्राय नै आइ नों बारा टेनसन दाला दे आंबो नोंनो खोन्थाफ्लांखाबाय बेनालाय बिदिनोसै आबौ सानालाय आजिखालि जोंफोरखौनो सिनाय रोंला सोलायबाय मानसियानो गोबां सोलायमारबाय आयै जोंनि बाबु साना बेफोरबायदि मालाबाबो नङामोन सोरनि खोथा लायै लायै बेफोरबायदि जालांखो बिलाय ओमफ्राय गावसियाबो दाबो सफैयानो आंखौ दहाय फन खालामबाय थानाया खोन्थायाखै आंबो बेनो फनावबो जेबो दा न'आव फैग्रोथोंसै खोन्थानोसै ओमफ्राय मोसौखौ लायग्रोनोसै आं अखाया बारा हागोन दा दे आयै ओमफ्राय माबा जोंहा बाबु दैदेना चावमिन जानो एग चावमिन आं बनायना होनोसै दां आंना फिसौआ चावमिन जानो दे जेबो नङा आं बानायगोन नोंलाय माथो खालामबावनो जेबो दामावथ' नोङो बेफोरबायदि हालोदाव मोजाङैल' आरामै था बिमा सफैनानैलाय हामाथोबाव फिसौनो आंनो बानायगोन आयै जेबो खामानि मावनो मोनाबा बोरै जानो दे आंनि हालोदाबो माथो बोरैबासो मोनलांग्रा जागोन आङो जेबो खामानिखौनो मावहोआ गावस्रा गावखौनो जि बादुलि बायदिसो मोनग्रा जालांबाय आङो आराम जिरायल' जानानै मा जागोन दे माथो जानोसै जोंहा फिसौआल'सो मोजां फैनांगौ दा नोंनि देहायाबो मोजाङै मोजां थाबानोथ' जाबायना आइ एसे एनै खस्थ'खौलाय मा मोननोसै जोंलाय नोंनि मोजांनि थाखाय जोंहा फिसौनि थाखायसो दा गासैबो
दे नोंसोरजोंलाय बहा हानो दे माबा मैगं होनानै जायो आबौआ र' सोंहैनोसै आङो चावमिनबाबो माखौबा जायाहाय आंहा फिसौआ थारैनो नंमारगौ आइजों इसानजों आरो जोंहा आबादैजों जोबोर खुसि आंनि थाखै आंनि फिसानि थाखै दा आंनि फिसायाल' मोजां सफैथोंसै दे